ओंखारदो सार होद सैमाफोरनो खामानिफ्रा मोजां माव मा सैमाफोर गासिबो खामानिफ्रा जाजोब्बाय नामा गुड मर्निं सार गुड मर्निं गासिबो मोजां जाजोबदों खामानिया खुलुमबाय अख्रा नोंथां गुड मर्निं वेलकाम बुथुवा एमएलए नोंथां वेलकाम माथो मोजां साजायथारदों दिनैनि प्रग्रामा माथो गाजा गोमजा जाथारगोन माथो माखौथ' गल' गथ' नायबाय थाखो फैदो मोसादो मोसा आंना जानजियानो दबथालै अख्रा नोंथां मा मोसाया बेलाय थ'दो फाग्ला फाग्ला एमएलए गोदानखौसो बिदि गावबायबायलै नोंथां थौ नोंथां थौ पापा नायदो माखौ नायदोंलै बियो मोनथारगोनलै बियो आयौ सैमाखौ गारनाय थ' गावजानो नङाबा थौ पापा वेलकाम माय बेबी डार्लिं वेलकाम वाइ पापा नों सामफ्रामबो सासे मानसि बुथाराब्लानो गोजोना नामा जाय आंनि फिसाजोखौ गाज्रि नोजोरै नायगोन बेखौ आं निस्सय सोरगोआव थिनहरथारगोन हेल' आंकोल आंखौ एफा बोरै नुयो नामा आंखौ आंकोल डार्लिं मैनाथि हायोब्ला सार होन सार जी सर आंखौ मैनाथि डार्लिं such an old fashioned name आंखौ मादना ले अके मादना नायलाय पापा आइया आंनो खालि 5,000 ल'सो हरदों आं शपिं खालामनोमोन हा मैयासो शपिं खालामहैदोंमोन दिनैलाय मानोथो शपिं खालामहैबावनांगौ जाखो जि जोमफोरखौनो सानसेल' गानो आरो गारहरोसो न' 20,000 आइ एन्जय दखानखौनो देखोना लाबोजोब पापा you are great अके मादना न' आंनिफ्रायबो 5,000 thank you sir दखानदारखौनो सिखांना लाबो अ सरि रं डायलग जाफ्लांदों ओंखारफ्लांबाय खुगानिफ्राय मा जाबावनांगौ जाखो बिदिजोंलाय सोर हौवाया फिनो हानांगौ जाखो बिखौलाय अख्रा नोंथां नोंनि सहाय आरो मदद नङामोनब्ला आं एबारनि इलेक्सनखौ जेननाया खाथांखासैमोन नाथाय नायदो जिबौजों लावथिजों लोगो जायोब्ला जिबौआबो थैया लावथियाबो बाया दायनां फोदोनां आफा सोरजिनां नोंनो आंनि गोनां नोंथां राजा जानानै थानाया गथ' गोरलैनि ओंखाम ओंख्रि गेलेनाय नङा बे समाजाव जुदि गोहो गोराजों थांनानै थानांगौब्ला मालाय जानायखौ गोदनायाव गाथेनानै जानो रोंनांगोन आरो नोंथाङा मिथिखायो आंनाव रां रुफा सम्पथिया एग्रे बेग्रे नाथाय नोंखौ राजखान्थिनि बेलायाव नांगौ आं एसे बुजिनो हाबाय जिखुनु थिग दं नोंथांनि मेलेमाव जोबोद गोबोरखि I mean जोबोद हासार दं सिन्था दा खालाम नोंथां नोंनि थाखाय बे दावहाथिलियाव नोंनि हेफाजाबगिरि महरै थाबाय थागोन बेसो नोंथां आंलाय सानोमोन दस्रा सानदोंमोन आं
नों आंखौ गिसिगारो नामा? जियाबा मा आंकोल माखौ हाथाया रावथाव गुस्थिफ्रा लोमथारासै मिथिगौना सोंनाय सैमाया अरनो रोङा होननानै आरो नों डायलगाथ' बाबु जोबोद मोजां होबायलै आरो आं बायदि मानसिनि गुस्थिया बोरै लोमबावनांगौ जाखो ओमफ्राय बाबु दहाय नोंखौथ' सिगारेट सोबनायसो नुदोंमोन बै सिनेमा हल खाथियाव देलाय खुगासिलाय नावद्राया बुदोलाय मालायनि खिबर सावनांग्रा आं हाथाय मानजाखै र' आं मानजिगोननि मा जाबावनो जाखो बे गथ'जों देखायनाया बारा जाथारबाय दुइसिनबो जाहैबाय आगोल उन्दैयाव फाफ्लियाव बारखोयोमोन दाना थिखिनियाव मोसाग्रासो जाबाय माथो होनबावनो दानि गथ'फोरखौलाय नोंथां बस जाग्रा जाबायमोन आच्छा ठीक আছে नोंनि देरहानायनि नामाव दिनै आंनि सासे सेलाखौ फुङावनो स्पेसियेल आइटेम लायनो थिनहरखादों थौ उदैफोरखौ एसे रंजाहोनि नङाब्ला नोंथां उखैनायाबो हामथारला राइट दाउ खिबु रिजेक्टमान सोर खोमोन गैयै मावजिनि आखल बेलाय सार बे मेगन बेरगुनसो खामानि मानसिखौ लेंहर ओइ बसआ नोंखौ लेंहरदों बिहालाय आंखौलाय मानो नांगौब्रा आं मिथिया थ' बस आंखौ मानोबा लेंहरदोंमोन बे सिलामाखौ सोर जानांगौ सार नों हाखु दाखु फुंजानि आंखौ जाफेरि बे बेदर लायनो थिनबाय नालाय बेखायनो आं नों मोनजाफेरि बेदर होननानै बेखौ लाना फैदोंमोन नोंथ' गासिबो मोनजाजोबखानाय ना जेरै दाउ अमा बोरमा बेफोरखौथ' मोनजाखानायानोसै बिनिखायनो बेखौ आं सानस्लाबनो हायैयाव लाना फैदोंमोन निमाहा हो सार आंखौ अननानै दा बुथार आंना गुन्दा जानायनि केरियारानो दासो स्टार्ट जादों बुथारनो सानथामनि गेजेराव संजोबनाय बेदरा सैमा सोलायनाय बादि सोलाजोबाब्ला नोंनि बिगुरखौ जिरनानै फिरफिला बादि उरायहोगोन आं जाजोबनो एफा बुरजा बेदरखौ बोरै हारसिं जाजोबनो हानांगौ जाखो बस जाजोब ओइ बे सैमाखौ बेदर जोबाजासिम जहोबाय था लां बेखौ हामाल जामाल लोगो जोबनानै दोनै बस अनदो बस लां बेखौ दानिया मा खालामबावनांगौ नोंथां सार बेखौ जोब्बाय आंनि बिसिगिबिनि फिसा दाउखायाबा महा दङ नों मिथिगौ नामा अ सार बेथ' दुइसोसो दंहैयो थैबाय दाउखासो र थैबायलै आंखौ निमाहा होदोलै आरो दाउखा मा बादाव होलायलायनाय थाब हरदो आंहा बेबादि सम गैया आंहा सिख्लाफोरजों लाइन मारि हैनांगौ आदा दाउखा आंना फैसाया दासिमबो जगारानो जायाखै बस दानथ'नोसै नामा बिदि नङालै आदा बिदि नङा हामा मा
फैसायानो जगार जायाखै बिदिबा आगोलाव मा खिथायाखै नोङो आं ओरैनो बेखार फैबाय नङा होमबा दानिया मा खालामबावनो आदा अन्नानै सप्तासे सम होबावदो आदा बस दानस'नोसै नामा मानो गाबखो नोंखौथ' रायाखैना ओइ साला बे सिखाखौ मानो लाफादों नोंलाय मानसियाथ' गिबायना बुरबक मानसिखौ दानगोन साइस लाबाय मानो बेबायदि देखायनांगौ नोङो सैमानि गुंखिफोर अन्नानै प्लिज आदा आंनो एसे सम होबावदो आदा ओइ बे सिखाया हरलाय आदा आंखौ अननानै दा बुथार आदा ओइ हगारदो फाग्ला आदा आंखौ हगारदोलै फाग्ला बुथार आदा मा गाबलाबायखो आफि फिथाइ जानो नागिरदों मा गाबलाबायखो आं नोंखौलाय मा बुथारलाबायनांगौ नो फाग्ला बुथार माराखौ जोद फाग्ला जिखुनु नों फैसाखौ होमारनो हानाय नंला दा दावखा आदा फैसायानो गैया जेब्ला रांखौ बुथुमजोबगोन आं अब्लानो हैगोन बस दानस'नोसै नामा मा थांनाय फैनाय जाखोब्रा आदा दावखाया बादा होखाबायना ने मासथिनि बुथारनोबो होआ जेबो नङा दे मानसिजोंलाय मा जायो मा जाया बेफोर समनि खेलासो जाहैबाय दे दागाबसै मिनिदोब्रा दे एसे मिनिदो आंसो गाबनो ओंखारलांबाय आदा आंखौ अनथारदोना आदा आंखौ अनदो न' बे लाथ' अनबायलाय बाबु अनबाय दे मिनिदो एसे आरे एसे मिनिबावो ना मेवले आदा मेवले बाब माथो गामसा सिला बादि नुलायथारो नायलाय थाम्फैफोर हाथायानो माथो मानसि जाग्रा बादि नुथारो हारांगागानो नोंगौथ' नायलाय जाव साइज नुखायो बे हाथायखौ बस दानस'नोसै नामा मा जादोंलै नोंखौ दिनै हा मा जादों गारिया स्टार्ट खालायहाय सिखा लानानै दुगागा असयब आदालै आंखौ अनदो आदा आंखौ अनदो साला बोरमानि खि जाग्रा फैसाखौ लाबालानो नों दिनै बेबादिसो जबान लाखिनो हायाखै नोङो बेसा नोंखौ गावनोसै नामा सार बिनि हिनजावखौ देखायनोसै नामा हा आंखौ एथ' केरेक्टार लुज मोनदों नामा नोंनिखौ देखायो नामा नङाबो एसे लेभेलसो देखायदोंमोन आं अखा मोफ्लामनायखौ रावबो लाखिनो हाया बिब्दिनो बे दावखानि सल्था खालामनायाबो सानथाम दंबावो नोंनि आखायाव नङाब्ला नोंखौ नोंनि दखानाव फबगोन आं नों दावखा सानसेबाबो सिखारबाया नोंखौ एथ' मोजां दुगैनानै फैनायखौ मन्दिरनि खन्था बायदि दामनानै थांबाय माखौ नायबाय थाखो मानसि बुजानायनि फैनायखै नामा नोंसोर थांदो सोर बेलाय थिफुला आंनि गारिखौ गलफोर मोनदों नामा नों बार बाबा नोंसोर जागोनबो नोंनि बाबाखौ ब्लेक शिप बायदि बुगोन आं
ओमफ्राय बियो टुइंकेल टुइंकेल लिटिल स्टार नुगोन मोनथिबाय गथ' आंखौ हगारनो दं माथो दादागिरि ए गथ' आंखौ आथिं खुलुमनानै बे गारिखौ खुदुमनानै आंखौ सरि दन राखेब होनबासो आगारगोन आं नोंखौ गथ' आंखौ हगारनो दं दादा दुगाव लिंहरगोन आं दादा फैनांगौबा नोंसोर सेस जाजोबगोन याद आइदै ए जेगेनजोलै जोलै उल्था बालासो होनबावदों नों सोर आदालै बे आंखौ सेस खालामनो हाग्रा लेंहरलाय बेटाखौ हामखि दामखि बायदि खर'खौ देख्लाना हरनो आङो लेंहरलाय आइदै आदा दुगा नामा हिर'आ नामा दुगालायबावसो फैबाय हिर'आ बेनो डेन्जार माथो आंनि मुंखौ सोर गाबज्रियामोन एबार नों गला आदा आंखौ बुलाबायदों नै आरो आंनि बलखौसो हरदों मानदों नामा ओहो आखायासो मानदों साइकेल बोरायनि सेन सोरलै नों भिखारि साइज बड'लेण्ड हिर' नामा नों बे दन राखेबा नों बायदिखौ नैबे आसुर बिजौजों फुथाराब्ला गेलासि दैयावनो बारजुमना थैगोन आं मोनथिबाय दन नामा हिनजाव बायदि बर लानानै माखौ एसे दम देखायफैदों हा आं नोंखौ मोननै दायनि थाखाय खेबनै अपसन होयो अपसन ए आंनि आनैनि फिसाज्लाखौ आरो आंखौ बलजों फोनांनायनि थाखाय निमाहा बि अपसन बि थाबैनो निमाहा बियाब्ला नोंखौ एम्बुलेन्सजों फाथायहरनाय जागोन बाप डायलगफ्रा खोनाबाय लाजिबायलां माखौथ' थमब्लाबला नायबाय थाखो होबाय थाखो लागिदोलै नोंथांथ' बाबु